खुलुमबाय इनसाइडनि बर'आव आं मिथु बर'। चिरां जिल्लानि काजलगाव ब्लक इउपिपिएल नि मावख'आव बिटिआर सरकारनिफ्राय सिलाइ मेसिन राननानै होयो। मख'जाथावदि इउपिपिएल दोलोआ थांनाय बिसायख'थि समाव रायजोफोरनो खोथा होनाय बादि दिनै चिरां जिल्लानि काजलगाव बियाबनि सुबुंफोरनो रांखान्थि खामायनायाव मदद जानाय बादियै बिटिआर सरकारनि सि सुग्रा मेसिन राननानै होयो। 31 नं सिडली बियाबनि एमएलए जयन्त बसुमतारिया बाहागो लानाय बे हाबाफारिनि गेजेरजों इउपिपिएल दोलोनि मावफुं आफादगिरि रोनगोरा नार्जारिया ओरैबादि बुङो। गाव समष्टिनि सिङाव थानाय जोंनि माखासे सुबुंनो सिलाइ मेसिन राननानै होनाय जादों। बेखौ बिटिआर सरकारा हरनाय जादों आरो नेम बायदियै जों राननाय जादों। जायफोरा बे सिलाइ मेसिनखौ बाहायनानै रांखान्थि भाबै जौगानायनि खामानि मावनो हायो बे व्यक्तिफोरनो दिनैहाय होनाय जादों। बिभिन्न जाथि जनगोष्ठी बेवहाय दङ। उद्देश्यआ बेनो जे गोरिब गुन्द्राजों बयबो रांखान्थि भाबैनो जौगानाय। दा बिटिआर सरकाराबो सिलाइ मेसिन होनायनि गेजेरजों बे मानसिया जाहाथे दखान होनानै जानानै थांनानै थानो हायो। सोरबा एमब्रयडारि दखान होगोन, सोरबाया माने जि सुनो थाखाय दखान होगोन। टारगेटआ जाबाय मा बे मेसिनखौ बाहायनानै जाहाथे थांनानै थानायनि राहाखौ मोननाय जायो। बे राहाखौ बिटिआर सरकारा होनाय जादों। आरो बेबायदिनो गोबां माखासे स्किमफोर दं। पिक मिशन फोसावनाय जादों। दिनै माने फार्मिं सेक्टराव दाउ अमा फिसिनायनि बाथ्राखौ जों बुंनाय जायो। सिस्टेमेटिक भाबै ओरैनोथ' फिखायो नंगौ, न'आव जोंनाव दाउ अमा दंखाजोबो, खिन्थु बेखौ कमार्शियेल लाइनाव जाहाथे एसे रांखान्थि भाबैनो लाभवान जायो बेखौ जों मोनसे साइन्टिफिक भाबै जोंनि माने रायजो राजाफोरखौ जों फोरोंनानै रांखान्थि जौगानायनि थाखाय मोनसे प्लेनिंखौ दिनै खालामबाय थानाय जादों। आरो बिटिआर सरकारा बेखौनो एसे आलादा भाबैनो जों बेखौ जौगाहोनायनि बेबस्थाखौ दिनै लानाय जादों। गतिके आं सानो फार्मिं सेक्टराव जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ एंगेज खालामनानै जाहाथे गावनो गाव थांनानै थानो हानाय लामाखौ मोनो बेखौ नोजोर होनानै जों मावबाय थानाय जादों। সন্মানীয় আমাৰ ইউপিপিএল নেতাবৰ্গসকলক মোৰ তৰফৰ পৰা মই ধন্যবাদ যাচিছোঁ। আমাক যি আজি এই চিলাই মেচিন দি আমাৰ যি বেকাৰত্ব আছে এই বেকাৰত্বটো আমাৰ ইউপিপিএলৰ নেতাবৰ্গসকলে দূৰ কৰিছে। এইটোৰ কাৰণে আমি বহুত সুখী হৈছোঁ আমি মেচিনটো পোৱাৰ কাৰণে। আৰু এইটোৰ কাৰণে মই মোৰ অন্তৰৰ পৰা সকলো নেতাবৰ্গক আৰু আমাৰ ইউপিপিএল দলটোৰ দীৰ্ঘায়ু কামনা কৰি মই মোৰ তৰফৰ পৰা আন্তৰিক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। মই মানে এনে মাৰ্কেটিং হিচাপত ব্যৱহাৰ নকৰোঁ, মানে ব্যক্তিগত হিচাপে কৰিম। আৰু এইখিনিৰ পৰা আমাৰ যি অৰ্থনৈতিক যি আয় হ'ব সেইটোৰ কাৰণে মানে আমি ব্যৱহাৰ কৰিম। আৰু এইটোক আমি একেবাৰে সৎভাৱে যিটো কামত ব্যৱহাৰ কৰিব লাগে ঠিক তেনেদৰে আমি এইটো ব্যৱহাৰ কৰি অৰ্থনৈতিক দিশত আগুৱাই যাম।